हाय लोगोफोर गुड मर्निं नै बेसेबा मोजां सान्दुं ओंखारखादो आरो फुङावनो ओमफ्राय जोंहा आलु खेबजांखौ नै खान्थायावसो गायना दोनबावलायदो आरोना जि मोजां थाइख्रिजोबना दंखायो मोनबायबो ओमफ्राय आङो माने फुङावनो उथिनानै सेस्लाथ' सिबबाय माया सिबदो आरो सेस्लाखौ ओमफ्राय आङो माने बोरमा खिखौ सिबबाय आरोना बोरमाखौ एसे सानजाबासो लाङो जोंहा दरकहोनो माने गोजाङोना इसोरबो बेसेराफोराबो माने फुंद्रायाव होबाथाय ओंखायनो एसे सानजाबासो हैयो आरो ओमफ्राय दा आङो बोरमा खिखौनो सिबबाय दं आरो ओमफ्राय हासिबाबो आंना बोरैबासोखा बाबाया बानायना होनाय आरोना हासिबा ओमफ्राय मोजांथार जायो आरो थाबनो सिबखाङो आरो नायजो गोलाव गोलावथार थांखायो आरो डाइरेक्टनो ओमफ्राय दा आङो सिबखांबाय ओमफ्राय अमा बेदर गोरान दंमोन आरोना ओमफ्राय बेखौनो आङो फोराननो हैबाय आरो सान्दुङाव बाहेरायाव दिहुनबाय सान्दुंथ' नांथ'वाखैयानो सेस्लायाव जाना गोबावजोंसो सान्दुं नाङो आरो ओमफ्राय अमा बेदर गोरानखौ आङो एसे फेनलाना होबाय माने एसे एरलाना होबाय आरोना एसे माबा जानाय रखम ओमफ्राय नै जोंहा दिनै राङालावजो ना सिंगि जागोन राङालाव माने जोगोनारजों ना सिंगि जागोन आरोना जोंना राङालाव होनो बांसिनानो ओमफ्राय माया ना सिंगि सायनो नागिरदों ओमफ्राय ना सिंगि माने गावजानो गिनानै गोजान गिनानै खारलायो आरोना ओमफ्राय राङालावा जोंहाना हाग्रानिसो आरो हाग्रायाव मानलानानै थाइनो मालाय हारसिंनो ओमफ्राय दंफां सायावसो थाइबावलायदो ओमफ्राय दा आं बेखौनो हानहरनो जुजिगासिनो आरो ओमफ्राय इजोंनो दा संनो नागिरबाय ओमफ्राय आङो थाइसे फिसाबो दंदेरोमोन आरो थाइसे फिसाखौबो लानानै फैखाबाय आरो आङो मोननैखौबो माने लोगो नांनानै संनोसै आरो ओमफ्राय नै दानिया आङो मा होनो एम्फौ सुनायमोन आरो थाइसे फिसाया माने थेवबाबो एम्फौ सुनायबाबो आङो हाख्ला हाख्लि होबाय आरोना फिसाखौबो गेदेरखौबो ओमफ्राय आरो गेदेरा माने बारा एसे गेदेरद्राय नङा आरोना ओमफ्राय थोनाय नङा खोमा साननानै आङो एसे गेदेरखौबो फिसाखौबो मिलायनानै संबाय माने संनोसै आरो नाखौथ' माया सायनानै होलांखाबाय नालाय ओमफ्राय दा आं बेखौ संनोसै ओमफ्राय ओंखामबो जाननानै होखाबाय आङो मोनबाय आंना ओंखाम ओंख्रि संखाग्रोबाय आरो आङो ओंखामखौ ओमफ्राय दा आङो ओंख्रि संनोसै ओंख्रिथ' संनो थाखाय आङो सारायखौबो जानना होखाबाय ओमफ्राय थावबो होखाबाय आरो ना एवफ्रामग्रोगोन आङो ओंख्रि संनायनि सिगां माने नाखौ एवफ्रामनानै लाग्रोनोसै आरो ना सिंगिखौ माया सायना होलांखाबाय नालाय ओमफ्राय आङो दा संनोसैल' आरोना ओमफ्राय नाबो सायनो बायो आङो मानसिया ना सायनो मोजां मोना माने मालाबा समाव सायनांगौ जाथारो आरो ना उपाय गैयियाव ओमफ्राय थेवबाबो बिदि माने मोजां मोना आरो आङो ना सायनो ओमफ्राय सिंगिखौथ' बिदि सायलायनाङा जेनेबा सुल'सो गारनांगौ ओमफ्राय खि गारनांगौ आरोना ओमफ्राय दा आङो नाखौ एवफ्रामनानै लानोसै गिबावलायबायसो माने बेरदेरोना ओंखायनो बेरदेर जानो गिनानै आं एसे गोजान जायो आरो संख्रि आरि रं आं होखाजोबो आरो बिदि ना एवनायावनो होमबाना माने बेरदेरनाया एसे खम जायो नङाबा आरो बेरदेर जाबाय थायो आरोना ओमफ्राय ना सिंगियाथ' माने बांसिन बेरो आरो बेलेग नाफोरनिख्रुइ आं बांसिन बेरनाय मोनो आरो ना सिंगिफोरखौ मानो होनबा बिसोरना बिगुर गैयाना ओंखायनो आं एसे गोजान जानानै एवदों आरो ओमफ्राय दा नाया आंना मोनबाय ओमफ्राय ना मोननाय मा होनो थावखौ एसे गोबां होखायो आरो ना आङो ना एवफ्रामबा थाव ओंख्रि संनो गोनांबाथाय ओमफ्राय ना एवनाय थावआवनो आङो राङालावखौबो एवखानोसै आरो राङालावखौबो संखानोसै आरोना ओमफ्राय सामब्रामखौबो आङो हानानै लाखानोसै सामब्रामखौ माने आङो बिदि मालाबा समाव हानानै दोनखायो ओमफ्राय आरो मालाबा समाव हाना दोनखाया आरोना हाब्रबनानैसो होयो आङो हाब्रब सुब्रबसो मावो आरो आं मानसिया बिदि माने फारसेनिफ्राय जगार लाखाफ्लाङा आरो एसे खस्थ जायो आरो फारसेनिफ्राय जगार लाखाना मावबाथाय खिन्थु आं बिदि मावफ्लाङा मानसिया थुरा बिथुरसो मावफ्लाङो आरो ओमफ्राय दा आङो मा होनो राङालाव होखांनानै संख्रि रं बिदि होखाजोब्बाय आरोना आङो इयावबो माने खनसे लागैनो होखाजोबनानै संगोन आरो आङो माने बिदिनो संखायो आरो आंना स्टाइलानो बिदिनोखा ओमफ्राय दा आङो दै होआ गारा ओरैनो गाव गोजा मोनहोग्रोगोन गाव गोजा दै होथ'वा आङो माने ओमफ्राय एसे मा होनो जाथावथाव गेब्लेहांनाय जाबाथाय दैखौ होनानै संनोसै आरो गोदौहोबाय थानोसै ओमफ्राय आरो मोजाङै मोनथारबाथाय आङो ना होरिखौ होना होखानोसै ओमफ्राय बाबाया नै अबेनिफ्रायबा दाउ लाना फैदो आरो ना बाबाया माने बाबाजों लामायाव खिथु जाफाबाय थादो जाहैबाय उन फैफाबाय थादो मानसिजों बिराद गोमोनथार आरो दाउ फिसाया बेलेग दाउसो दाउआबो
बेलेग दाउ माने लकेल दाउ नङा इदि होनदो आरोना बाबामोना नंगौना नङा मिथिला देरबासो सिनायसिगोन आरो ओमफ्राय मानसि बिराद गोमोनखा माने दाउआ उन उन थांफाबाय थायो आरो जि मोजांखा किउटथार बिसोरालाय बिमा गैयायाव नाखानानै हारसिं ओमफ्राय आं बिराद मोजां मोनबाय आरो आंथ' मार मोजां मोनखायो माने फिसा फिसा बुस्थु जेनेबा दाउ फिसा बोरमा फिसा इदिफोरखौ आं बिराद मोजां मोनो आरो ओमफ्राय दा हरनि जोंहा माने बाबाजों आंजों ना हांगासिनो दङ ओमफ्राय दा हर जाबोबाय ओमफ्राय ना हारि हांनाया जाबाथाय ओंखामफोर जानोसै जानानै उन्दुना थानोसै स' भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंकिउ लोगोफोर ओमफ्राय आरो गासैनिसिमबो गुड नाइट बाय बाय